मेम्बारा बुङो चेयारमेनखौ, चेयारमेना बुङो बिडिअखौ। दा हयथ' बिसोर साथामनि गेजेराव माबा मोनसे दङ, नङाब्ला जोंनि न'आ जाफुंगौमोन। दिनैसिम बिदि थानाय नङामोन। 1.5 बोसोर जाबाय दिनैसिम PMGY न'आ दङ 26टा। बेनि गेजेराव गंसेबो न' दाबो क्लियार जायाखै, खालि मेम्बारनाल' जादों। मेम्बारा सोंब्ला बुङो चेयारमेनखौ, चेयारमेना सोंबा बुङो बिडिअखौ। हयथ' माबा मोनसे बिसोर साथामनि गेजेराव प्लानिं दङ, दासिमबो जायाखै। खनथामबो बख'जोबना हरजोब्बाय आं जब कार्डनि न'नि गाव बे हाबबाथाय बख'नफिनो, हाबबाथाय बख'नफिनो। खेबथामखौ बख'ना हरबाय आबैया? हरजोब्बाय गासिबो। ओहो थाइसेबो गैया। साहा लोंनोबो हरा, होआ। खनिकनो मेम्बारनो। न'आलाय जौबाय, जौनाया थिंबो होबाय, मुदा गैया। फिन सिलिं ना मा होनो बेबो गैया। बेसे गोबाव जाखो आबै? गोबावसै। बानायनो थिनबाबो बानाया नामा? ओहो दाख्लिबो बुंखांबाय आं र' आयं र'सो होनो। बेसे गोबाव जाखो लुजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम? 2000 बेसे होनोथाय आं मिथिरोङा। 1.5 बोसोर। दा मा लुबैयो आबै? दा न'खौ कमप्लिट खालायनांगौ बियो। न'खौ कमप्लिट खालायाबा आंलाय फाथो थानांगौ। बुरि मानसि थानो लुबैबाय, गावसोरनो हरलायबाय, उन्दुनोबो मोना थानोबो मोना। आं थाइखाजरा VCDCनि रानिपुर बाथाबारिनि सुख्राब नार्जारि। आंनि न'आ मथा मथि 1.5 बोसोराव हाबबाय। मथा मथि 32,000 खनसे, 48,000 खनसे, जब कार्डनि 15,000 खनसे लांबाय। ओमफ्राय आं दाखालि माबा पनित बसुमतारिखौ लोगो लानानै बुंदोंमोन माला मावनाय नङाखौ। र' होनना बुंदों आरो बियो। मथा मथि बुङा 2-3 मास जाबावबाय, दिनैसिम नेनानै दङमोन आं, मावाखै। ओमफ्राय दा न'आ गाजोब्बाय। जिनु नैबे आगष्ट लास्टसिमावहाय जुदि लुना होआ, होमब्ला आं आयेननि बेब'स्था लागोन। फैसाखौ खनथामखौ हरजोबखाबाय होनबा ना? खनथामथ' हरनाखै, माने खननैल' 2 किस्ति। 32,500 खनसे, 48,000 750 खनसे, जब कार्डनि 15,000 खनसे आं बेखौ हरबाय। आं बे गामिनि गावबुरा जानानै दिनै आं बेखौनो बुंनो सानदों, बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों रायजो राजानि नायगिरिफोरखौ बयखौबो आं हामलायबाय। दा जोंनि बे PMGY न' मोनग्राफोरनिसिम एफआइआर होनायनि गेजेराव आं दिनै रायजो राजाखौ लानानै बेहाय सावरायनांदों। दिनैहाय बे सावरायनायनि गेजेराव जोंनि PMGY न'आ दङ 26टा। बेनि गेजेराव गंसेबो न' दाबो क्लियार जायाखै, खालि मेम्बारनाल' जादों। दा बिनि थाखायनो जों बेवहाय गुवारै सावरायलायबाय। आरो दा बे मेम्बारा बे 26टा न'खौ लुफुंजोबनानै होनांगौ, रायजो राजाफोरनि मतामत। आरो बे 26टा न'आ जाफुंजोबनांगौ क्लियार, बेखौनो आं खावलायो। आरो जोंनि थाइखाजरा VCDCनि चेयारमेन मेम्बारा सोंब्ला बुङो बिडिअसो मिथिगौ, मेम्बारा सोंब्ला बुङो चेयारमेनखौ, चेयारमेना सोंबा बुङो बिडिअखौ। हयथ' माबा मोनसे बिसोर साथामनि गेजेराव प्लानिं दङ, दासिमबो जायाखै। बे लांदां लुंदां गोलैसोनानै गरिबफोरनि न'खरा दाबो अखा बांखायैनो दङ। थासिगौमोन, उन्दुसिगौमोन बेस्राफोर। बेखौ नुनानै आं दिनै गामिनि गावबुरा जानानै बेखौ खावलायदों। जोंनि बे EM सार रन्जित सारमोनाबो एसे अननानै बेखौ दायथ' लायो, आरो प्रमद बर' सारमोनाबो एसे अननानै दायथ' लायोब्ला जों रायजो राजाया मोजां मोनगौ। जुदि नोंथांमोननि गामियावहाय जुदि बे न'फोरखौ जुदि आबुङै मावफुंना होआब्ला नोंथांमोना उनाव मा बेब'स्था लागोन? जों बे मेम्बारखौथ' जों नांखाला, रायलायबाय। बे न'खौ, बे 26टा न'खौ बियो क्लियार खालामजोबनांगौ। 2011नि न'खौ बियो कमप्लिट खालामजोबनांगौ। मानि जाहोनाव बेबायदि लुफुंजायाखै होनना सानो नोंथांमोना? मानि जाहोनाव माने फैसाखौथ' लांजोब्बाय बियो, बिजों लांदों।
बेनिफिसारिफ्राथ' आंनो खोन्थाजोब्बाय लांदों हरदों मा जाहोनाव लुफुङाखै बे गावसोर साथामनि पलिसि बियो चेयारमेन मेम्बार बिडिअ थाखा फैसाखौ बिक्ति हिसाबै बाहायदों सानो नामा चेयारमेनखौ बा मेम्बारखौ बाहायदोंखौथ' जों बुंनो हाया जों सोंबा मेम्बारा बुङो चेयारमेना बुङो बिडिअखौ दा हयथ' बिसोर साथामनि गेजेराव माबा मोनसे दङ नङाब्ला जोंनि न'आ जाफुंगौमोन दिनैसिम बिदि थानाय नङामोन 1.5 बोसोर जाबाय दिनैसिम नै मेम्बारा चेयारमेन नामा मेम्बारा जाहैबाय प्रनित बसुमतारी चेयारमेना जाहैबाय थाइगाजरानि सेभेन बसुमतारी सेभेन्द्र बसुमतारी बिसिटिसि थाइखाजरा